Konjita फैनायनि मेन काहानियानो बेनो बे न'आव फैनानै गावनि माखासे डकुमेन्ट्स अरिजिनेलफोर दंमोन बे डकुमेन्ट्सफोरखौ लांनो आरो ओरै कयथा बुस्थु दंमोन ना बेखौ लांनो होननानैसो फैखादों बे मुम्बाइनिफ्राय बे आंजों थानो होननानै फैखायाखै। दाख्लै आङो फिसाफोरखौ गथाय हरबाय नालाय आङो फिसाफोरखौ साननानै माने नेरसोन हिसाबै मोनसे कल रेकर्डिं हगारदोंमोन रायजोफोर। ओमफ्राय दा बे कल रेकर्डिंनि गेजेरजों बयबो मिथिखादों आं फिसायखौहाय केस होबाय होननानै। रावबो बेफोरबायदि खालामजाबाय थानो हाया। ससियेल मिडियायाव फानजालाय ओरै गामियाव फानजालाय आरो आंखौ गोबां मानसियानो प्रिथिजों रुजुदों। प्रिथिया केस होबाय, दा गावहाबो केस होबाय। प्रिथिमोननि दावराव जायैनि सिगां जोंनि केसआ सोलिखानाय, नाथाय आं ससियेल मिडियायाव हगारनाय जायाखै रायजोफोर। आङो सिरि सिरि खामानिखौ मावबाय थादों। बेखौबो जेबो हगारनो होआखै हौवाखौबो, ओमफ्राय आंबो जेबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावखाया। गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर। जायफोरा इन्टारेस्ट मोनो आरो मोजां मोनो थ' नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन, आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। थौदो बिदिब्ला जागायलांदिनि। आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ, सावरायलांनि। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आपडेट्स जानांगौ निस्सय बियो। साननैसो सिगाङावहाय जोङो बेबायदिनो भिडिअस नुनो मोन्दोंमोन, एसे दिन जाबाय दै साननैसो सिगाङाव जोङो जेब्लाहाय बेबायदिनो जेम्स एक्टर बा आदा जेम्स जितु ब्लग लाबोबाय थाखायो, जोङो बेबायदिनो फननि गेजेरजोंहाय कल रेकर्डिं खालामनानै जोङो बेबायदि आब' कनजिताजोंहाय रायलायहरनायखौ जोङो बेबायदि नुनो मोन्दों आदा जेम्सआहाय। दा जियानो हक बेबायदि आरोबाव साननैसोनि उनाव नोंसोरो गोरोबफिनज्लायनायनि उनावहाय दा गोरोबनो फैबाय, जेबो नंला गोरोबदो, नङा होमबा? आरोबाव बार बार भाइरेल जाबाय थायोबा नैबे ससियेल मिडियायाव गोसारबाय थायो आरो मानसिफ्रा गोबां खोथाफोर बुङो। दा थिग बेबायदिनो जेम्स एक्टराबो बेबायदि नैबे मबाइलजोंहाय बेबायदि कल रेकर्डिं खालामनानै भिडिअसआवहाय हगारखादोंमोन। जोङो बयबो खोनानो मोन्दों निस्सय। आरोबाव दा साननैसो सिरि थानायनि उनावहाय जोङो फिन खेबसे बेबायदि आरोबाव थग्रोन आरो नैबे कनजितानि सायाव बेबायदि भिडिअसफोर फेसबुकाव फैबावनाय नुनो मोन्दों जानांगौ निस्सय बयबो। दा जाथाया आरो मा जालायखो? दा थग्रोनाबो एसे बुंलांदों माने आंजों गोरोबनो थाखाय फैयाखै बा बेबायदि थानो होननानै फैयाखै जाहैदों, बायदिसिना माबा माबि डकुमेन्टसो लांनो फैदों होननानै बुंदों आरोना। दा बाथ्राया बेसेबां सैथो आङो बेखौ मिथिया। थग्रोनखौ माने केस होबाय जाहैदों। दा एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। आवगोलावनो भाइरेल जाबाय थाखानाय आरो जायफोरा भाइरेल जाबाय थाखायो थाब माने भाइरेल जाफिनबायानो थायो आरोना। माने जमनानै थायो नालाय मानसिफोराहाय बायदिसिना बेबायदि भिडिअसफोर बानायनो थाखाय। नाथाय बेल' नङा, दा जोङो खुद गावसोरनो बेबायदि फेसबुकआवहाय बेबायदि पस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा जियानो हक जोङो एसे बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लानि आरो बिनि उनावहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बेवहाय गावसोरनो माने बेबायदि पस्ट खालामदों, कनजितायाबो पस्ट खालामहरखादों दाखालि बावैनो। दा एसे लेट जाबाय भिडिअखौ लाबोनायावहाय, दाखालिनो नुनो मोन्दों। दा सोरबा क्रिएटर्स गुबुनफोरा बेबायदि फार्स्टआवनो भिडिअखौ क्रिएट खालामग्राखै आरोना, गावसोरनो हगारग्रोदों, बिनिफ्रायसो गुबुनफोरा भिडिअखौ बानायदों। दा आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि, बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव एसे खिन्थाहरदो आरोना मा सानो नोंथांमोनाहाय। कनजिताया मा गोसो जालायखो हारसिंनो मोना बेलासियाव नुनो मोनबायना होननानै फिसाला सानैखौ लानानै थांबाय ओमफ्राय बिदिनो साराय सातथासोआव आं कल खालामबाय बुंबाय आंबो भिडिअ आपल'ड होगोननि स्पन्सारनि, ओमफ्राय दा थांगोन आं बुंनानै नेयोसो गैथाया, दासिमबो गैयानो। ओमफ्राय दा जोंना गामिनि रायजो राजा समाज बिथांमोना आंखौ फैदों होननानै बिनि माने सावरायनो होननानै माबादों होननानै लेंहरदोंमोन। ओमफ्राय दा बिसोर खोनाबाय कनजिताया न'आव गैया होननानै। दा दाख्लै कनजिताजों खनसे सावरायखाबायमोन नालाय, मारै सावरायदों आंथ' मोजां मिथिजोबला। जिखुनु बुंदों बिदिथ' जानो मोनामोन, मानोबो बिदि थांनो मोननांगौ, नांलायबाबो खमलायबाबो
सानैनि गेजेराव मोनसे फेस्ला लागोन बिनि उनावसो बे ओंखारो मोनगोन नोंसोर गारलायो ना मालायो बेबायदि आरोखि आं अलरेडि मिन्थिखागौ कनजिता फैनायनि मेन काहानियानो बेनो बे न'आव फैनानै गावनि माखासे डकुमेन्टस अरिजिनेलफोर दंमोन बे डकुमेन्टसफोरखौ लांनो आरो ओरै कयथा बुस्थु दङमोन ना बेखौ लांनो होननानैसो फैखादों बे मुम्बाइनिफ्राय बे आंजों थानो होननानै फैखायाखै बेनिखायनो बे क'क्राझारनि रुमखौबो नागारखायाखै